माथो मोनायाव मोदाय ओंखारग्रा जादों माथो खिबु बिलिग्रा मोदाय नामा ओंखारनो माथोलै मोनायाव खिग्राफोरासो गिनो लागा जाबाय दा गिथाव बाथाव जादों ओइ पापफोराबो एसे बारा जाबायना बेखायनो नहक जाग्रा जादों दाखालिबाव एसे खम थैबाय कर'ना भाइराससो दा आरो खिबु बिलिग्रा मोदायजों थैयोब्ला सेस आरो जोंनि बड'लेण्डआव मोनफैयाखै खोनालै मोदाया मा मोनफैयोलै मोदायसो बियो मोदाय एख' बिसेस गैया फैनोबो हागौ बेखायनो सांग्रां जाना थानाया मोजां बयबो मैयाबो जों गामियाव खम दावराव जादों बै मास्टरनि फिसाजो लुदुरगाया अमा बेदर जासेनानै खिनाय जादोंनो मोनायाव खन खिनाय गाबथारदों गामिनि मानसिफोरासो फरायनायलायनो गोनां जादों खिनायखौनो मार आसरित जालांबाय मुगाफोरानो खिनायखौनो फरायनायनो गोनां जाब्ला मा दंबायो आरो मा जारला जालांबाय आसरित घटना जालांबाय दे बे बुहुमाव मा जानाय नुबावगोन आरो आसामावबो बिलिर जानाया 10 जन जाबायनो माथो 10 जन नंगौना नङा मैयासो निउसाव खोनादोंमोन आं बिलिर जाखांबा माथो खिबुआनो राखांलांबाय थायोनो जेबो मुलियानो ओंखाराखैनो दाबो मार गिथाव बाथावसो जानो हमबाय आं हले बारा बिश्वास मोनाखै हसाना मिसा हमनोनो हालांला सरकारफोरनिबो साल दं खोनालै बेफोराव जाम्बासो साला बे मोदायखौबो सरकारा साल खालामो नामा ओइ कर'ना भाइरासखौबो होनदोंमोन सरकारनि साल होननानै दा आरो खिबु बिलिनाय मोदायखौबो सरकारनि साल होनबा बोरै जानांगौ जाखो हमनो हालाय लांलालै हेलौ खोन्था मा खौरांमोन है आंलाय मा बुंहैगोनलै बेयाव थांनानैलाय दे जागोन होनबा थांगोन दे सोरैलाय ओइ खान्था फन हरदोंमोन बेनि सायावनो माबा बखिलाबायनो लिंहरदो मा बड'लेण्ड गुदुं रादाब ना मामोन नुगोन दे गाबोन हेल' गासिबो बर'नि आदै मादै आबै आबौ रायजो थांबाय नोंथांमोना नायगासिनो दं बड'लेण्ड गुदुं रादाब आंनि मा मुस्रि खान्था बर' सारा बुहुमावनो मोनसे गिख्रंथाव मोदाय ओंखारनायखौ नोंथांमोना मिथिखाजोब्बाय बेनो जाहैबाय खिबु बिलिनाय मोदाया जिराद दावराव दावसि खालामबाय सारा बुहुमावनो दावराव गिनानै मोनायाव खिनायफोरखौ बन्द' खालामजोब्बाय मानसिफोरा मोनायाव खिनाय थाबाय थानायावनो खिबुफोरखौ बिलिलाङोनो मोदाया बिनि थाखाय दा जोबोद गिख्रंथाव जाना फैदों दा सारा बुहुमावनो दावराव दावसि दासान्दि जोंनि भारत हादराव खिबु बिलिर जानाय अनजिमाया 25 लाख जाबायनो खिबु बिलिर जानाया बेखायनो मानसिफोरा सांग्रां जादों मोजाय खिबुफोरखौ मोजाय लाखि दा गिनो गोनां बाथ्रायानो जाहैबाय जाय बिथांमोना खिबु बिलिर जाग्रा मोदायजों खिबु बिलिर जाखांबाय बिथांमोननि खिबुआ रानख्रेबलांगासिनो ख्रेब खिबुफोरा रानख्रेबलांगासिनो दंनो दा बिनो जोबोर गिनो गोनां जानानै फैदों रायजोफोर बेखायनो गासिबो सांग्राङै जा दा खिबु बिलिर जाग्रा मोदायनि सायावनो सावरायनो थाखाय जोंनि बे बड'लेण्ड गुदुं रादाब स्टुडिय'आव लिंना लाबोदों जोंनिनो मुंदांखा आफाद बर'खौ बरायबाय नोंथां आफाद बर' बरायबाय खुलुमबाय रायजोफोर खुलुमबाय आफाद बर' नोंथाङा बे खिबु बिलिग्रा मोदाय ओंखारनायनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो नोंथाङा बुंदो जोंनि बे बड'लेण्ड गुदुं रादाबनि नायगिरिफोरनि सिगाङाव
बाथ्रायाथ' जोबोर मिनिथावबो आरो गिथावबो जानानै फैदों। दा आं मा बुंनो माने जोबोर गिथावबो मिनिथावबो मा मिनिबो ओंखारो माने। दा आफाद बर' नोंथाङा बे खिबु बिग्रा मोदायखौ गिगोना गियाखै? गिया जायो सोरबा सारा बुहुमानो दावराव दावसि जादों बे खिबु बिलिग्रा मोदायखौनो लानानै आं आरो गियालासिनो थागोन ना। आंहाथ' आरो मोनायाव खिनायनि अयफाद दंखायो। दा बेथ' बिराद जारला जानानै फैदों आंहा। दा मोनायाव खिनो ओंखाम जाबाथाय खिनो ओंखारो आं मोनायाव ओंखाम जाला दानिया बे मोदायनि थाखायनो गिनानै। मा जारला जाना फैदो दा आंहा बिराद जारला जादों दा मा खालामनो दा रानथाब खुनथाब दा मानसिनाव सेलथाब थाब जालांनायखौ नुवाखै दा नोङो? मानसिनानो अबस्था गैला जानाय लोंनाय थिग गैला। आंहाबो दं मोनायाव खिनाय अयफागा। आंबो मोनायाव ओंखाम जानाय गारबाय बेखायनो। सानाव जाबाय सानावनो खिखाबाय मोनायाव गैला। मोनायाव खिनो ओंखारबाथ' बिराद दिस्टार्ब मा जागोनलै। औ बेनोथ' जोबोर जारला जाना फैबाय दा।